जोंनि गामि एरियायावलाय मा देखायनो आरोना टाउनावसो बिराद मोजां मोजां जायगाफोर देखायनो हायो। जोंनि गामि एरियायाव मा बुस्थु देखायनो जेबोआनो गैया। बेयो बिराद गोजानाव ओरैबोसिम आरो ओरैबो गोलावथार आं थांनानै देखायजोबनो हानाय नङा मानो होनोबा सान्दुङा गोसाथार नुखादों जानांगौ नोंसोर खोगासिनो लामा जावग्राया खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायो गोजोन सानजौफुजों भिउफोरखौ नायनानै लाग्रोदो नै एक्सुवेलि आं बिराद मोजां जायगायाव दंफैयो दा नायलांबाय था नायबानो जाबाय माबायदि जायगा नै लकेसना बिराद मोजां बेहाय बेलासियावहाय बेरायनो बिराद मोजां ओरै थालिर बिफांफोर दङ जायगाया गुवार आरो नैबावबो दंबावोसो थालिर बिफाङा बे साइडजों दङ जायगाया मोजां बेयो बिराद गोजानाव ओरैबोसिम आरो ओरैबो गोलावथार आं थांनानै देखायजोबनो हानाय नङा मानो होनोबा सान्दुङा गोसाथार नुखादों जानांगौ नोंसोर जायगाफ्रा बेनो एक्सुवेलि बे जोंनि जायगायावनो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव ओरै गसाइगाव एरिया गोग्लैयो गसाइगावनिफ्रायबो एसे गोजान जाबावो मोनथिनाय नङा खिथाबाबो बेनो जायगाफ्राथ' मोजाङानो बिराद मोजां बेलासियावहाय बेरायनो एसे नायदो भिउसफोरखौ नै दै सेर खासिबारि ओरैबो जायगाया बिराद मोजांमोन जायगाया दा बेनिया मा जादों ओरैहाय हाग्रा दुजोब्बाय जायगाफोरखौहाय मोजां नुला आरो दा सिगांथ' मोजाङानोमोन बिराद मोजांमोन बेरायनो मानो दा एसे गाज्रि नुबाय नै नायदो बेनो आं बे जायगाखौ नोंथांमोननो हायोबा आंनि मबाइलफ्रावहाय फट' भिडिअ'फोर सेभ दङबा आं सिगांनि जायगाखौहाय खिन्थागोन सिगां माबायदिमोन बेखौ दाथ' जायगाया मोजां मोनासै बारा हाग्रा जाजोब्बाय नै दा गासिबो हाग्रा जोबसै आं नागेटनि फनावहाय जुदि आंनि फनावहाय भिडिअ' नङाबा फट'फोर सेभ दङबा आं बे स्क्रिनावनो होनानै होगोन ससेबाबो गुसुङै माबायदिमोन सिगां दाबो आंनि आन्दाजाव बियो मेसेंफोर सफैबा बियो साफा जाफिनगोन बायदि मानो होनोबा दा हाग्रा दुदोंना दैज्लां सम अखाफोरजोंहाय हाग्राफोर जायो अखा हानायजों बेनो दा आं नोंथांमोननो माबा मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों बे बुस्थुआनो जादों सासे आदुवा जाम्बानि बायदि जादों नायबानो जाबाय नैबे न'आ बे न'आ नैबेयाव दै दङ ओमफ्राय बे न'खौहाय लुनानै आंनि आन्दाजावहाय बोसोरसे बोसोरनैखौ बेफोरखौनो थानो मोनगोन ना मोना आं सानो आरो बे दैया मानो होनोबा नैबे खाथिसै दैया फैगासिनो दङ एक्सुवेलि बे लामायाना बे लामाखौ नुदों बे लामाया बेजों नङामोन सिगां हरैसोमोन सिगां एसे हरै थांबावनानैसोमोन बोसोरसे बोसोरनैनि उनावनो फैबाय थायो ओरै दैया दा नै बे लामा साफा नुदोंना बे लामाया खेंखाय दबनाय नुदों नोंसोरो बे लामाया बेजों नङामोन सिगां एसे हरै सिगां एसे बैजोंसोमोन फैबाय थायो बे लामाया बोसोरसे बा बोसोरनै बिनि उनावनो ओरैहाय खुरखाबोबाय थायो आरो दा आंनि आन्दाजाव बे न'आवहाय बांद्राय गोबाव थानो मोननाय नङा बायदि मोनदों आङो सावथाल मानसिसो बे न' लुग्राया बर' नङा जोंनि गामियावफोर दङ नालाय सावथालफोर आं दा दैनि खोथा रायलायनाया दैया नैबेजोंसोमोन ओरै माबाया लामाया दैसो होनलायलांबाय
बेजों ओरैहाय सिदामोन आरो नैबे अन्थाइ जाबनायजोंसोमोन लामाया खुरखायै खुरखायै बेसिम फैबाय दा जों उन्दै उन्दैयावहाय थाबायनो मोन्दों जों उन्दै उन्दैयाव बानायनायखौ जों नुदों बे लामाखौ जों बिदिनो 10-11 इयार्ससो जागौमोन खोमा जोंनि बैसोआ दा जों बेखौ नुदोंमोन दा बे लामाखौ बानायनाया 10 बोसोरसो जाबाय खोमा जायाखैबो जानो हागौ आं गोसोआव गैला बारा एसे उन्दैमोन ना बे समाव बे लामाया नैबे दैजोंसोमोन दा खुरखाजोब्बाय जायगाफ्रा नायदो माबायदि नुयो जोबोद समायना बे जायगाया दा जायगायाथ' बिराद समायना नोंथांमोना सिनेमेटिक नायबानो जाबाय दा नोंथांमोनाथ' नुबाय जानांगौ जायगाफोरखौ माबायदि दा जोंनि गामि एरियायावलाय मा देखायनो आरोना टाउनावसो बिराद मोजां मोजां जायगाफोर देखायनो हायो जोंनि गामि एरियायाव मा बुस्थु देखायनो जेबोआनो गैया देखायनो ओरै बे बुरैया आंखौ माबा होनगासिनो दं आरोना मा होनदों सावथाल हिनजावजों रायलायनो दखान होनायनि फिसाजोआ मा जाखो जानो बेजोंनो रायलायबाय थायो बे औ दानोखौ थुना हरनोसैलाय गामियाव जानायखौ गामि एरियानि मानसिफ्रा बिदिनो मावनानै जायो बन दाननानै बुरजा मोनबावबायसो नै बना बैयावबो दं माथो नोंथांमोनाथ' दा नुदों जानांगौ बे बुरैखौ बन दानबाय थानाय जोंनि गामि एरियायाव बिदिनो सोलियो आरोना बन दाननाय माबानाय गुड इभिनिं लोगोफोर नै दा बेलासिबाय बेलासिनानै जों मोनसे जायगायाव फैदोंमोन मा होनो बन लांफैदों बन लांफैनाया गारियानो थाबथाबायनो जोंना गारिया लामाया मानखोनाया गोजौथार सासे मानसि खदाल लाना फैगासिनो बेखौनो नेगासिनो फैगौगोनदां मानसिया जायगाफ्रा नायदो बेसेबां समायना जायगाफ्रा ओला खदाल लाबोग्रा फैबायना खोगासिनो लामा जावग्राया ससे खारबाय नै बे लामाखौ बारबाय बैनिफ्राय दैखौ एसे देखायनो बरिया दैया समायना जायगाया जोंनि जायगायावनो जोबदोंलै जोंनियावनो जोब समायना समायना जायगाया दा नै जों बन लाबोखांनानै बरा जागासिनो लादु ना मा होननांगौ जाखो मालपवा ना मा होनो बेखौ मिन्थिबावा आङो हलाय गुवारा हलाय नायनो This is the
गुवार लादु नों जाखांखाबाय दा बे आं नुवा सोरनिथो बियो ओमफ्राय नै लामा मोना नायदो बेजों थांनांगौ दहाय खुनुरुखुम फैबाय बेलथायां बनाबो नै जाबखोखा बेसेबांबा बुरजा बेयावनो 400 बेसेबां होनदोंमोनथाय 470 थ' थांसै निउ ड्राइभार मावखायो आं ससमा माबाबा भिडिअ'आ नुजायालै फाइनालि गाइसमोन आङो बन लायखांनानै न'आव सफैबाय दा आङो नै न'आवनो जिरायनानै दङ लामाखौथ' नोंथांमोना ससेबाबो नुखादों जानांगौ ओरैबायदि गाज्रि